आब' बेरे फुंजानि मा सानखान्थि खालामलायखो? नोंनो मानो बेरे फुंजानि मा बिनो फैलायखो नों? आब' माइरं दाहार हरथ'। ना फाननानै फैबा माइरंनि गासिबो दाहारखौनो सुख'जोबगोन। माइरं दाहार लाङो आरो लाङो। आफाया दि बेसेबां रागा जोंदों बेखौ नों मा मिथियो? आंनि आमाय आनैनि सहाय। ना हमनानै फैबा बिसोरो इनायनो ओंखाम उखैगोन। बिसोर सुख'नो हायाबाबो आं माइरंनि दाहारखौ सुख'गोन आब'। अननानै हरदो। गैजारोङैफोरखौ अननानै आइ आफाया गोरिब जालांबाय। नोमायानो सुख'नो हायाखै आरो नोंलाय बोरै सुख'नो? आनै नोंहालाय मा जादों? मानो सिरि सिरि? आं थिगैनो दंजोबो। अन्जना नोंहालाय मा खौरां? फैफेरा? जुमुनि फर्म फिलापखौसो खोन्थानो फैदोंमोन। माब्लानिफ्राय माब्लासिम आरो बेसे नांगौनो? दिनैनिफ्राय गाबोननो लास्ट डेट। सासेयाव 2800 अलंबारनियाबो। फैदो न' सिङाव। सानै गाहामनि फर्म फिलाप। दानिया मा खालामनांगौ जाखो? बाराया जाबाय जेब्ला बिनिथ' मोनसे फाहामनायनि राहा नागिरनांखागोन। थ' ओंखाम जाहैनोसै। बिदि सानबाय थानानै मा जानो? साननायजों राहाया गाव हारसिं फैया। खालामनांगौखौ आं खालामगोन। नोंहालाय बेफोरखौ मानो साननांगौ जाखोफालाय? मानो? आंबोथ' बिसिनि बिमानै। बिसिनि मोजां गाज्रिखौ आंहाबो साननांगौ दं। मानोना बिमा महरै बे गथ' सानैनि मोन्थायखौ नोंफोरनो खाफालनि सिन्दुरानो आंनो होदों। बै उरां माहाजोनाव सोरबा सासेनि थाखाय लायथ'दो आरो हायोबा सानैखौब्लाबो। बेखि हरगोन? हरनो हागौ। रोंनांनाय ना माबा मासेयाबो सानसे समाव देरहासार जानो हायो। गोनां जानाय रांनि जेंनाखौ फोरमायबा गोनां मानसिया माबोरै नायना थानो हानो? मुगाया सोलायबाय दीपिका। नाथाय मा खालामनो? दानि गोदान मुगानि माहाजोनफ्रा गोरिब मानसिफोरनो रां दाहार हरनो बायो। दिनैनि मुलुगा गोनां गैयैफोरनि बेसेबा गुवार गावस्रानाय। मानो रायलायबाय थाखो? गथ'फोरनि फर्म फिलापनि फैसा दिनैनो जगार जानांगौ। थांदो थां। र' बिदिब्ला आं थांनानै फैनि। खुलुमबाय माहाजोन बाबु। मा खबर फंबाय? खबर माने आंहा मोनसे गिदिरथार खैफोद जाबायलायबायलै आदा। गथ'फोरनि फर्म फिलापआ गाबोन लास्ट डेटनो। बिनिखायनो बेफोरखौलाय आंलाय मानो फोरमायफैनांगौ जाखो नोंलाय? बेफोरलाय नोंनि न'खर जानायनि जेंनासो। बेफोरखौ आंनि न'खराव फैनानै मानो सावरायफैनांगौ? नङा आदा, गथ'फोरनि फर्म फिलापखौ नों नङाबा जाथारनाय नङा। मा आं हरनांगौ? औ आदा, नों हराब्ला आंनि गथ'फोरनि फरायनाया बन्द जासिगोन। नोमा नोम्फानि रां नङा अनारु। नांगौबानो बिफैब्लानो रां हरनो। नङा आदा, गथ'फोरनि फर्म फिलापनि थाखाय 2800 रां नांथारगोन आदा। बिनिखायनो नांगौ जायोब्ला आं नोंनि दानाफोरजों जेसेबां एसेबां खामानिखौ मावफागोन। थेवबो हरथारनांगोन नों आदा बे खेबसेखौ। न' 3500 रां दं बेवहाय। बिनिफ्राय गैला। आरो गोसोआव ला, सिगांनि लांनाय रांफ्रा थाबैनो सुखु। खालि रां। हा मालायनि फिसाफोरखौलाय मानो दाहार लायै फोरोंनांगौ जाखो? अनारु, हा बिसोरखि जाहोगोन नोंखौ? आं दा मोनजाथों बाजै। गथ'फ्राल' सोलोंथाइनि सोरांजों मेगन नुथों। बेल' नङा बाजै, नांगौ जायोब्ला गथ'फोरनि थाखाय आंनि गावनि जिउखौनो बावगोन। आं थांसै बाजै। दे थांदो।
हामासो गोबाव जाया सानसुलायनाय रांखौ मोनबोबाय औ मोनबोदों नै 3,500 रां बेखौ दोनहैदो बेजोंलाय मा खालामनो बेथ' सोरबा सासेल'सो सासेखौ मा खालामनो सासेखौ दोनथ'सै नामा नोंगौ माथो खालामबावनो सानैनि गेजेराव सोरबा सासेया फरायनायाव एसे लोरबाङानो थाथोंसै सोरखौ लोरबां होनना दोननो थाथोंसै नाथाय बे बाथ्राफोरखौ सुना फिथर बायदि फिसाफोरनि सिगाङाव बोरै बुंनो बे बाथ्राखौ खोनाब्ला बिसोरखि सहायनो हागोन हानाय नङा दिपिका बेफोरबायदि बिखा बिखा खामहाबनाय बाथ्राखौ माबोरै बुंनो हानो नै ओरै खालामसै जुमुआनो थाथोंसै बिहा हिनजावनि फिसा सानसे मालायनि जाहैखागोन फिसखौ अलं बारायन खालामथोंसै सोलोंथाइया हौवा आरो हिनजाव गावनि आरो मालाय होननाय जेबो फाराग गैया दिपिका नोंनायाथ' नंगौ दाथ' राहासो खोन्थाबायना रांनि बेलायाव बे फिसखौ अलं बारायन खालामथोंसै अंगाहानि फिसा रोंनानै साख्रिफोर लानो हायाबा देहानि बोलोजों थांना थानायाथ' गोजानखा दे बिदिब्ला बिदिनो जाथोंसै Ada, अनलायनायनि गोजों आलारिखौ नोंखौ मोनबाय आदा आंनि दुखु आंनि रंजानायखौ नों नायनो दिनै आंहा गोसोमो नोंनि मेगननि गोजानब्लाबो सुखु दुखुनि थांदो अलांबा नोंहा दिनैबो आंनि न'आव आगान गैला फै दिपिका फै बेखौ नाहरनो नाङा हे गसाइ नों आंनि जिउआव मानो खैफोद लाबोबाय थाखो आंखौ अनहरदो गसाइ नोंनि साननाय जाथोंसै आदा आंनो रांखौल' हरदो हा बे बाथ्राखौ दहायनो बुंब्लानो जायो माने एसे गोबाव खालामनांगौ जाखो न फैसाया साननानै लादो गोजोनबाय आदा दे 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 हामबायसै हामबायसै हामा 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 आं थांनोसै दे आदा दे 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 फंबाय ए माथो सावगासिनो दङ बेलाय औ जोमु नै केन्देला माइ सावबावदो र' हा राङालाय जाबायमोन औ मोनबोबाय $5,000 बेसेबांथो मोनबावनांगौ जाखो एफा बुरजा रां दाहार थाखानानैलाय देवानिनोबो 10,000 हरनाय जाबाय होनबालाय एफा बुरजा रांखौ बोरै मोनबोबावखो आंखौ निमाहा हो जोमु आं गासिबो सानदोंमोन नाथाय गासिबो फैमाल जाजोब्बाय नों मा बुंदों आमाय आं बे बाथ्राखौनो हमनो हायासै आंखौ निमाहा होदो जोमु आं नोंखौ फानबोनाय जाबाय उनाव माहाजोन आं नोंखौ फानबोबाय बे आं मोजांथिनो गोसोखौ नों बे फिसा फाननायनि फैसाजोंसो हादान ओंखाम जानो हादों जाहैनांगौ आरो जाहै नायनो बेखौ मोनोगौ अब्लानो बेखौ दङ मानो खालामोन मामिजों दङ नङा बे गथ'खौ खांनायनि नों बे गथ'खौ आलो गोसोखांनो हायाखै आरो बे फैसा गथ'खौ नों बोरै फाननो हागोन नाङा नोंनि फैसाखौ थां नों बे फैसाखौ हैफिन आं नोंनि फैसाखौ नाङा नों बे गथ'नि जिउखौ थोर खालामबायबा आं हाया आं हानाय नङा आनै रांखौ ला माहाजोन आमाया थान्दाया आरो आंनि
रादायखौ आबुं खालामनो बे हाबाखौ मावदोंबो जानो हागौ आनै आनै आं थान्दैनोनो आंनि जिउखौ होखादों आनै आमाय नों आंखौ बोर सारस्रि आमाय नोंबो आंखौ बोर सारस्रि आनै आंखौ बोर सारस्रि नोंनि जाग्रा मुवाया अलंबार हो अलंबार अलंबार नों बोरै दङ नोंबो बोर सफैखो दंसाबो आनै दुखुनि दाहाराव आंखौ खुरखानानै आंखौ बेयावनो गालांबाय आनै खाथियाव फैना आमाय अलंबार बानायसो आंखौ निमाहा हो बिदायनि बै समाव गनाय मोदैया खामग्लिहोबाय थायो दाबो आंनि बिखाखौ खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें जानानै बेनोमोन नामा आंनि जोनोमनि फारिलाइया बेनोमोन नामा आंनि जोनोमनि फारिलाइया खोमानांबाय फारि फारि आंनि आंगोखौ लाथिख' जिउनि दावबायनाय जोबखाबाय दिना खोमसि दरसे जिउआव आंनि खाना नांबाय खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें
दंमोन आंहा बिखा बुंजासे गोगोम गंसे नखर दानो आंगोफोरजों गैलिया दिनै आंनि नाजानाय सिलिंखार जाबाय जिउनि सुनाय आगानफ्रोमबो सुजों हाबजाबाय आगानफ्रोमबो सुजोंसो देबो नांफै